सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो मर्निं बरायगोरनानै लाहरनाय थालायबाय नायलांदोलाय दिनै बननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा सोर फुजा होखांगो सनाफोर दिनैथ' बिश्वकर्मा फुजा नङा होनबा सनाफोर आहाबो होखांबाय जेने थेने कारेन्टआनो दिनै बिराद दिगदार भल्टेज खम मटर गैया दंखल सायै खामानिखौ मावजोबनांबाय सानजौलायबाय 10टा जाबाय दा टाइमा होखांबाय आंबो सान्दुङाथ' ओरैबायदि जिब्रालायखानायखा कारेन्टआनो जोंना फुं मोनानिफ्रायनो ना माथाय मिन्थिला आङो फुंनिफ्रायनो भल्टेज खम आरो आं सिखारदोंमोन नालाय सारिथायाव सिखारनायनिफ्रायनो भल्टेज खम दाबो खम दसे मटर फैयो दै फैयो एसे आरो दसेनो बन्द' जाफिनो गैया दंखल सानानै मावजोबनांबाय आरो सनायाबो देहाया बारा थिग नङा नै बाम जानानै दङ दावरावथार सनाफोर खुलानि खाथियावसो जिरायनानै दङ आङो दासो रेस्ट मोनदों नै दा नायलांदोलाय दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम सोरहा फुजा होखांगो सनाफोर कमेन्टआव खोन्थाहरदोलाय आंथ' बे भिडिअखौ गाबोनसो आपल'ड होनो मोनसिगोन खोमा सनाफोर माबा खालि मा होनोमोनलाय बुधबार खालि दा नायलांदो सनाफोर अननानै दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय प्रसाद जानोसै नै फिसाजो प्रसाद लायदों फिसाजो गेदेरा प्रसाद जाना लागोनसै सनाफोरनो ओरैबायदि मेंनाय मोनबाय ना दंखल सायै खामानि मावनानै थ' बेखौ आराम जानानै लागोनसै बिदि प्रसादनि फागनि सनाफोर आङो बिराद मोजां मोनो आङो प्रसाद जानो हारसिंना सनाफोर ओरैबायदि खस्थ' जायो गथ' लानानै फुजा होनांगौआबो फुजा होनायाबो हारसिंना सनाफोर गथ' लानानै होग्राबो गैया नालाय ओरैबायदि खस्थ' जायो आंना आरो साखि फुजा होनांगौबो मोनथाम मोनब्रै जायो नालाय जोंना ओंखायनो टाइमबो लायो खस्थ'बो जायो गथ' लानानै बे कारेन्ट थाबा जेबो सिन्था गैया बे कारेन्ट गैयाबाथाय बिराद खस्थ' जायो आरोना कारेन्ट थायाबाथाय खामानिफ्राबो एरा नालाय कारेन्ट थाबाथाय ब्ला एरो थाबनो खामानिया फिसाखौ दसे बामनानै लानोसै र' बिमाजों थानोनो मोनाखैना फुंनिफ्रायनो बिस्रा हारसिंनो खिथु बिमाजों खारफागासिनो दं खामानि मावनायाव दासो बाम जानो मोन्दों नालाय ओमफ्राय बिसिनायाव दोनबाबो थाबावा सनाफोरनि फिसाजोखौ बिसिनायाव दोननानै नै माबा मा होनोमोनलाय गाइखेर मेगि जानानै ओमफ्राय आइया खिस्रि संदोंनो जानो लेंहरलायबाय नै थांनानै थब जानानै फैनोसै कारेन्टबो गैखाया नालाय जोंना नै दैयानो जि दिगदार जानानै दंथ'यो कारेन्ट गैयैखायनो ओमफ्रायो जानानै फैनोसै थाबनो फरिखायाबो गाबोन फिसाजोना गाबोन फरिखा दङ गाबोन फरिखा स्टार्ट जासिगोन हाबियाल एग्जाम बेखौ जानानै थांसै देहायानो खिबाय थादों नालाय बिराद दुरबल जादों बिसोरा माबा मा होनोब्ला थालिर दाउखाया भाजा जाग्राया ओंख्रि जाग्राया बेखौ लायनानै जाहोफैनांसिगोन हागोमायानो नै बिथिं थाइसे नै बिथिं गोजौआव थाइसे रज'दों जानोसै सनाफोरनि जानानै थांसै फिसाजो सिखारबाथाय गाइखेरजों मेगि सिनि होनानै बिदि जाबा बिराद गोथाव मोनो आङो बिदि बयल खालामनानै जाबा गोथाव मोनजायो मानो होनबा गेस जाया थांनानै फैनोसै दसे थांब्रनानै फैनोसै जानला मानला ओंखारलाबायबाय नै फिसाजोआबो दासो सिखारदों फिसाजो सिखारनायजों कारेन्टआ फैनायजों दै लास्रांजोब्बाय लोंनो आरिनो दंखला फुंनिफ्रायनो साबाय थाबाय ना लेथ्रा गबाय लोंनोनो दैयानो गैलामोन ओमफ्राय दासो लास्रांजोबनानै नै 1टा जाबाय टाइमाबो थाब थांनानै फैनोसै मानो होनबा फरिखाबो दं नालाय बेरायजाथ'ला आरो दैलि ब्लगबो आं आगारथ'नो हानाय नंला खोमा सनाफोर नायनोसै र' समायफ्रा मिलायोबा टाइमा मिलायोबा आगारबाय थागोन फरिखा जोबसान्दि माबायदि जागोनथाय ब्लग आगारनाया मिथिथ'ला सानफ्रामबो आगारनो हायाबाबो गाज्रि मोनो नाङाखैमोन फुराना भिडिअफोरखौनो थांनानै नायहैथ' दे मोनफैबाय सनाफोरनि फैबाय सान्दुङानो ओरैबायदि बारुरुखा जोंख्लाबलायनाय हाबा नों खामलासो जाबाय नामा हो नों खामलासो जाबाय आयौ नैहाय जोंना सुमुना आयै न'खौनो मा खालायनानै दोनजोबखो बेखौ नै आइया संगासिनो दंखायोमोन मालाय रावबो गैया नानिखौ बानानै संदों नै अन्थाव बाथावनो गैया जोंना जों गोजाल' रावबो गैया दा बुरजा संखाबाय नै
मुनुसमाया बेदर लायनो थांदोंनो बेदर सासेया गैया थाइब्रैया न'आव थांदों गोथाव नुबायना सनाफोर नै मोननायाथ' मोनबाय सनाफोर जिरायथ'नानै दङ एसे गुसु जाथों गुदुं गुदुंबाथाय थावाना नै सुमनजों आंजों नेनानै दंगासिनो दं जानो ना सुमन नाहरलाय दे ओमफ्राय जोंना नै बिबोनां मुनुसमाया बिबाजैनो जाहोनो थाखाय माबा माबि माबायावसो जाहोयोनो आंनो दिनै लाइयावसो थुरसि सुनो बादोंनो एखेबारे दासो खामानियानो स्रां जादों बे सारायसेखौ साथामजों जाजोबनानै उदैया जिनानै थाजोबसै नामा उदैयाथ' सानैनाबो हासिखानायसो नालाय गावब्रालायनाय हाय बेयो फसायहांबाय नै लोक्षिफोर जानोसै नै नै सनाफोर अमा बेदरबो दा हाबला मन्दिराव फुङाव होखाबाय नालाय दिनै बिश्वकर्मानि नामाव फुजा होखाबाय नालाय जानोसै नै दिनै अमा खिस्रि जा गोथाव नुखाबायना नै बानलु बिश्वकर्मानि नामाव फुजा होखाबाय नालाय आरो माथो सनाफोर जानोसै लुबैना दे सनाफोर लोक्षिफोर जिखुनु संनाय सामब्राम आं मोनथामल' लाबोदोंमोन सुमखौ जाया साननानै हाखाव मुनुसमाया माबानो हनै सियार हरदों हय खारबायसोनो ओरैबो हादो एसे बेदराथ' मा मैया बिबैनाव फैबाथाय ओंखाम जाथारो जोंना उन्दैया आं दौनायखौ जाबावा बिबै दौनायखौ जाबावो बाराबा अमा गोसोआव फैगासिनो लागाव दाउ बिखाबो नै सोरायखांखोहाय ओंखाम जानायावलाय जाखांबाय खिस्रि जाखांनानै गय जानोसै गय जाबाथाय जाखां लोंखां ओंखारलायबायनो थांसै दसे उन्दुहैनोसै 2टा जाबाय टाइमाबो बाय बाय न' मोनफैलायबाय सनाफोर नै दासो खावब्ला नुजाफैफिनलायबाय सनाफोर नै बेलासि सम जाबाय 6टा जाबाय टाइमा दा बेलासिनि एसे सिला आरि सिबखांनानै मानानै दुगैनानै लाबाय फुजाथ' होआसै आं मानो होनबा दहाय अमा बेदर जानानै फैबायना आइमोनाव आङो ओंखायनो होनाय जायासै ओरैबायदि मोदोमानो आखाइया नै बिदि आखाइया माने बिस जाजोब्बाय सनाफोर मानो होनबा दंखल सानायाव अयभास गैला नालाय एकदम नै बिदिया बोरैबा बिस जाजोबथारनाय मोनबाय देहाखौनो गरमजों जाबजों रुमायजोबनाय मोनबाय खोरखिखौनो फाङाखै आं नै गरमजोंनो देहाखौनो सान्थि मोनला सनाफोर ओरैबायदि गरम गारिखौबो स्कुटिखौबो आं कारेन्टआ थागोन साननानैनो मैया सुनानै दोनखायासै नालाय फिसाजोफोरनि साइकेल आरिफोरखौल' सुनानै दोनखाबाय फिसाजो गेदेरनि उन्दैनि साइकेल आरिखौल' सुनानै दोनबाय ओमफ्राय स्कुटिखौ सोर मिथिगौ कारेन्टआ बिदि थांफेरा दंखल सानानैनो सुनाय जाबाय माने आरो एसे दैजोंथ' आङो सोलिनो रोंखाया नालाय ओरैबायदि दै बाहायो दै नङाबानो जाया आंना खामानियानो ओरैबायदि दै नांगौ आखाइयानो रुमायजोबनानै दङ ओमफ्राय नै एसे मोजां मोनदों खोमा गेलेगासिनो दं सनायाबो बिबैनाव ओंखाम जानानै फैदों खिनायाथ' दाबो एसे खमिबाय आरो खिनाया नामा हा होननाय हाथाइखौ नायनो आं हा होननाय फिसाजोआबो लेखा फरायगासिनो दं फरिखा दं सनाफोर गाबोननिफ्राय फरिखा हाबियालि फरिखा बिसिना दहायनो खोन्थाखांखाबाय आङो बारे बारे खोन्थाबाय थानाय जाबाय लेखा फरायगासिनो दं एसे जाग्रा बानायनानै होनोसै आङो नामा मालपवा एवबाय नै फिसाजोआ मालपवा जानोनो मैदानि आं जाला आंना खिस्रि जानानै फैनायानो उदैयानो थुम थुम मोनगासिनो दं दाबो